गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलनिसिम आङो खुलुमनाय आरो अननायखौ जासिग्रोनाय हरग्रोबाय। जों गोबाव सम नाजानायनि उनाव दिनै बे बिटु मबाइल सार्भिस शपखौबो जों दिनै अपेनिं सेरेमनि खालामनो हादों। दा बेयाव आं दिनै बुंनो नागिरनाया बेनो, जोंनि जिहेथु सिमेन्ट सापुरि ओनसोलाव गोबां दिनै एरिया, जोबोद गिदिर एरिया, गोबां गामि दं। बेनि गेजेराव दिनै सिमेन्ट सापुरियाव जों बे दखानखौ जे दिनै खुलिनो हादों, गोबाव समनि नाजानायनि उनाव दिनै साक्सेस जाबाय। आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो लुगैयो। आरो मोनसे समाव जोङो मोनबोबाय थादोंमोन, जिहेथु जोंनो मोनबोदोंमोन मबाइलफोर माबा मोनसेफोर गाज्रि जायोबा जोङो हयथ' सिलाफोथाराव थांनानै बा गोजान जायगायाव थांनानै जों बानायनो गोनां जादोंमोन। सप्तासे गाहाम 10 दिन गाहाम जों नांगौ जादों। नाथाय दिनै जोङो माखासे दिनै रिपेरिं आं दिनै गुबुननिफ्राय मोनबोनो हादों मबाइल बानायनो थाखाय। दिनै बिथांमोनखौ लानानै दिनै गोबां बिदिनो मबाइलनि गिदिर गिदिर बेमारफोरखौ लानानै दिनै मबाइलफोरखौ दिनै सानसेयावनो बानायनानै जोङो कास्टमारनो जों हरनो हानाय कन्डिसनखौ जों दिनै बेयाव होनो हादों। आरो दिनै माखासे लोगोसे बेजोंनो जोङो एसेसरिस आरो मबाइलनो जिथुनाखि गोनांथि दं, गासैखौबो पार्टसफोरखौबो जों बेयाव हलसेल खालामनाय जागोन। आरो मबाइल बानायनायनि खेथ्रआव गोबां दिनै जों खम राङावनो जों नाजादों मबाइलखौ बानायनानै रायजो राजाफोरनो जोङो गथायनो होनो थाखाय। आरो बेनो जोङो हलसेलाव जोङो एसेसरिसखौ जोङो गोबां लादों। जोंहा कुवान्टिटियाबो जोबोद एभेलेबल जागोन, जिहेथु गोबां जोंनि आन्दारावनो दखान गोबांफोर दङ। मिनिमाम जोंनि दा आखाइयाव 10-20थासो दखान दङ। बिथांमोना जोंखौ 1.5 बोसोरसो जाबाय, बिथांमोना जोंजोंनो सोलिगासिनो दङ। आरो सोरबाफोर दिनै बे मबाइल एसेसरिस बा मबाइल बानायनाय, दिनै आं नोंथांमोननि निउस चेनेलनि जुगेदि आं दिनै खावलायनो लुगैदों बे सोरबाफोर जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरा सोरबाफोर मबाइल बानायनाय रिपेरिं दिनै कर्स लानो सानदोंबा, जों बे सुबिदाखौबो जोङो होनो थाखाय जोङो जुगुद खालामदों बा नाजादों, जाबाय, सोलिगासिनो दङ। खोब खमनि समावनो जोङो बेखौबो जों फोसावगोन बा एबा जों मोनसे नटिस रखम मोनसे बेनार टाइप होनानै जों बेखौ जों फोसावगोन। आरो लकेसन? एक्जेक्ट लकेसना जाहैबाय जों धेमाजि जिल्ला, धेमाजि जिल्लानि जों सिमेन्ट सापुरि, एक्जेक्टलि सिमेन्ट सापुरि स्टेसन रड, बेखिनियावनो दं। जोंनिया बिटु मबाइल सार्भिस दङ जोंनि बेयाव। नोंथांमोना फैबानो मोननो हागोन। आरो लोगोसे बेखौनो आं खावलायनो सानो, जिहेथु जोङो साफ्रोमबो इक'न'मिकआव सोलिनो गोनांब्ला, जिहेथु जोङो मबाइल एसे एनै गाज्रि जाबा जों गोबां मानसिफोरा मबाइलखौ गारनो नागिरो। नाथाय नोंथांमोनखौ आं खावलायनो लुगैयो, खावलायनो सानो, नोंथांमोना मबाइलखौ दागार। बे मबाइलखौनो नोंथांमोना फिन खेबसे रिपेरिं खालामनानै बा 2-3 बोसोर सालायनो हानाय कन्डिसनखौ जों नोंथांमोननो खालामना हरनो हागोन। नोंथांमोना जोङो फ्राय जिहेथु जोङो रिपेरिं शपखौ बेखायनो जोङो खालामदों। गोबां सुबुंफोरा गोदान बायनो थाखाय एफर्ड खालामनो हाया, रांनि थाखाय प्रब्लेम जायो। थ' नोंथांमोननि थाखाय बेखौ जों लाबोदों। जिहेथु गाज्रि मबाइलफोर दङब्लाबो नोंथांमोना जोंनि सिगाङाव लाबोनो हागोन। खोब खम राङावनो नोंथांमोननो जों बे मबाइलखौ रिपेरिं खालामनानै 2-3 बोसोर आरोबाव सालायनो हानाय, बाहायनो हानाय कन्डिसन जों बानायना हरनो हानाय सुबिदाखौ जों खालामदों। बे गलायाव? बे गलाखौ जोङो बिटु प्रसाद, जिहेथु बिटु मबाइल सार्भिस होननाय, बिथांखौ लानानैनो आङो लोगोसे आं थाफानानै बे मबाइल सार्भिस शपखौ जों खुलिनाय जादों आरो। आप लोग का मतलब आप लोग का जितना भी मोबाइल अगर ख़राब होता है या कुछ ये होता है, तो उसको फेंकने का ज़रूरत नहीं है। यहाँ में लेके आइए, यहाँ में बनेगा। आपको मैक्सिमम मतलब 100 में 90% तो ओके ही होता है। आपका रिटर्न बहुत कम मिलता है और आपका बहुत कम दाम में भी हो जाएगा। आप लोग जैसे दूसरा जगह में सिला पथार या कहाँ कहाँ, धमाजी, बहुत जगह जाता है लोग, बड़ा बड़ा टाउन में तो बहुत ज़्यादा दाम लेता है ना। वही दाम, उससे कम दाम में अपना जगह में हो जाएगा। बस एक बार विजिट करने से हो गया आपका। ये सीमेंट छापड़ी स्टेशन रोड में बिटू मोबाइल दुकान में आने से हो गया। आपका जो भी होगा प्रॉब्लम सॉल्व होगा और आप भी सेटिस्फाई मिलेगा। आपका लोकल जगह में जो भी होता है, आप लोग के लिए अच्छा होगा वो चीज़। एक बार विजिट कीजिए। विजिट करने से हमको भी अच्छा लगेगा और आपको भी अच्छा लगेगा। ये दुकान का एग्जैक्ट? आपका सीमेंट छापड़ी स्टेशन रोड, नियर चरली।